Bonsum थांनो नागिरदों दिनैनि ब्लगा Bonsumआव जागोन लोगोसे जानानैबो फैनो नागिरदों बेनिखायनो अमा बेदर लाहांदों नै अमा बेदर लानानै भिडिअखौ देखायदों फाइनालि टुरिजमाव मोनफैबाय जों टुरिजमाव मोनफै दा टुरिजमाव हाबनो नागिरदों नोंथांमोननो माबायदि बे टुरिजमनि माखासे लकेसनफ्रा बेखौ आं खोन्थानो नागिरदों दा टुरिजमाव हाबनायनि सिगां नै गेट दङ बे गेटथिंनो हाबलांनांगौ बेनो गेटआ ओरै नायनो हासिगोन ओमफ्राय बेनि एरियाफोरखौ खोन्थाहरनो नागिरदों आङो एरियाफोरा नै बेफोरनो गासिबो ओरै दंजोबो दा नोंथांमोननो फारि फारि गिदिं गिदिं खोन्थागोन बेफोर न' फिसा फिसा नुनायफ्राव मा होनो फरेनारफोर बाहेरनि मानसिफोर फैयोबा बेफोरावनो थायो ओमफ्राय जिहेथु मेन गेटआ नोंथांमोननो खोन्थानो हानाय नंला एसे बिनि बे टुरिजम बिनि एसे साइडआव जायो ओमफ्राय दा ओरैनोथ' गेटसिमल'सो थांनो हायो गेटनि जुदि हाग्रायाव हाबहैनो गोनांबा गेट पास लानांगौ गेट पास ओमफ्राय गावसिनि डिपार्टमेन्टनि गारि दंखायो डिपार्टमेन्टनि गारिजोंसो नोंखौ सिङाव सोगोन नोङो बाइकफोर बिदि बायदिसिनाजों नोंखौ सोहोआ ओमफ्राय दा जोंथ' जों हाग्रा बा जोङो ओरै हाग्राथिं हाबैनि थाखाय फैयाखै जों जास्ट नैयाव बे टुरिजमावनो नैयावनो बेखौसो नायनो फैखादों नालाय दा नोंथांमोननो दा खोन्थानोसै फारि फारि माबायदि लकेसन आं नोंसोरनो खोन्थानोसै खाथियाव थांनानै गासिखौबो गंफा गंफा बेफोरनो एक्सट्रा दं दा रुमाबो ताला मारिनासो नालाय आं दा नोंसोरनो बाहेरनिफ्रायनो सिंनि माबाखौ खोन्थाहरनि नुहैगोन ना नुवाथाय बे सिङावनो बाहेरनि मानसिफोर माने फरेनारफोर फैयोबाथ' थायो माबालाय बेफोरावनो थाजोबो गासिबो बाहेरनिफोर फैयोबाथाय बेफोरावनो थाजोबो गासिबो दा नोंसोरनो दा मोनसे खोन्थानो लानो सानदों आङो मा होनो बेनो बर'नि गामिया बेनो जोबथा बेनिफ्राय ओरैनिफ्राय सब गासिबो हाग्रा गोजा भुटानसिम उनाव नै नुहुरनाय बेफोर हाग्रानिफ्रायनो हाग्रा भुटानसिम बेनिफ्राय माने जिखिनि बे फरेस्ट लाइननि एरिया बेनिफ्राय गासिबो माने गामियानो जोबथाबाय बेनिफ्रायनो न'फ्रानो गैला बे जिखिनि न' दं बेसिमल' ओमफ्राय बेफोरो गासिबो मा होनो हाग्रा एरिया गोजा गासिबो भुटानजों हाग्रा दा आं नोंसोरनो मोनसे माबा दं बिल्डिं दं बे बिल्डिं सानिफ्रायनो हाग्रा एरियाखौ बेसेबां कभार खालामनानै लानो हायो आं माबा केमेराया जायखिजाया नोंसोरनो खोन्थाहरगासिनो गासिबो नायलांदो होनबा ना मा होनो दङ ओरै बेफोर गासिबो गावबागाव स्टेट नैफिनबानो हाग्रानिफ्राय नांबाय बै नुहुरनाय बिल्डिंनिफ्रायनो गाखोनानै नोंसोरनो हाग्रा एरियाखौ खोन्थाहरजोबगोन आं ओरै बाउन्डारि दङ ओरै तारकाटाजों सोंथेनाय दङ बाउन्डारि बेफोरनो बे नुनायानो हाग्रा बेनिफ्रायनो गासिबो भुटानसिम हाग्रा बेयाव गाखोनानै गोजौनिफ्राय खोन्थाहरगोन आं नोंसोरनो गासिबो लकेसनखौ
गोजौथारसिम गाखोनानै खोन्थाहरगोन ओरै गासिबो जायगाखौ बिनिफ्राय जिखिनि कभार खालामनानै लानो हायो आं जायखिजाया खोन्थाहरसै ओरै हाग्राखौ खोन्थाहरनो आं नोंसोरनो ओरै नायनो हासिगोन नाय बेफोरनो गासिबो फरेस्ट एरिया ओरै खाथियाव दं नै ओरै नारें लेबु बागान दं बे ओरै मा होनो थालिर बागानबो ओमफ्राय नैनिफ्रायथ' हाग्रा नांजोबखाबाय मेन हाग्रा हाबैग्रा गेटआ बैथिं दंमोन दा ओमफ्राय माबाद्राय जायो नै जुम खालामना खोन्थादों आङो बै न' फिसा फिसा नुदोंना बिथिं दंमोन मेन गेटआ दा हाबैला बिनिफ्रायनो खोन्थानोसै हेलौ गाइस दिनैनि ब्लगा बेखिनियानो जिखिनि खोन्थानांगौमोन बेखिनि खोन्थानायासै जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोननांला बिदिनो सापर्ट खालामदो आरो जाय गोदानफोर बिसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंसिनि थाखाय आं आरो गोदान गोदान कन्टेन्ट खालामबाय थागोन गोदान गोदान नोंसिनो ब्लग भिडिअ होबाय थागोन ओमफ्राय गोबां खोन्थानांगौ दंमोन नाथाय खोन्थाजोबनो हायासै दा नोंसिनो नेक्स्ट ब्लगखौ लाबोगोन आं रानि गाथोनाव बियो चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो पानबारि बुंनो थाङोब्ला पानबारि एरिया दा नेक्स्ट भिडिअखौ आं नोंसिनो रानि गाथोननि माखासे ब्लग भिडिअ खोन्थागोन दा नोंथांमोना नेनानै थाथ'दो बाय बाय